Lo logofer ampai nei जोङो मा होनोमोनलायो जुआवहाय हाबफैबावबाय सिरियाखानायावहाय ओमफ्राय नायलांबाय थादों लोगोफोर नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नुफालांसिगोन आरो ओमफ्राय जोङो दा सुरु खालायलांसिगोन लोगोफोर नायलांबाय थादों ओमफ्राय नायनोसै जोंबो नुफेरखायाखै माने दिनैसो फार्स्ट टाइम नायगोन आरो ना ओमफ्राय लोगोफोर नै बारबोबाय ओमफ्राय बे दावराय दङ नै दे मोसा गफ'सो नङाला बे दावराया दावराय गफ'र दावराय गफ'र नै कडक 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 जुगुगुंग्रा बे नामा मा एफा गोलावलै मानसि समान खाथैनोबो हनै कितना लंबा है देखो मनसुला हादि दगला जोंनिथिंथ' फिसा फिसासो ने गोजा बाथ' कालाराव बेलेग बेलेग थायोलै ओमफ्राय सिनायानो गोरलैल' नुयो मालाय साथामजों बेरायलांबाय हनै बिसोरहा आंखौ गालांबाय नायना हो मा मोजां जुम खालाय हनै हनै वा खिबु जाथेलायबावो जोंखौहाय ना खिबु जाथेलायदों गोजानावसोथार ग्लास दोंथेजोबो गफ'ना सिखाना सिखाबाय नै सिखाबाय थाथेबायसो फैबाय हनै थान्दा उन्दुफैबाय मा जादों ने नै आयौ फुथुला बायदिसो ने अना दानावनो नै आयौ नै आयौ आं गिनोबो ओंखारदों नै जथे फैबावबायसो ब्रा आयौ आखाया ओमफ्राय बैहा सासेना गनजों एसे एग्रा होनो मोनांगौमोन होला हनै मोखां नाहरदों फै लिंहरलाय आयौ नै खेला खालाय जाहायसो जों नै आथिङानो बिदिसो ने गालदाबदाबनो ಮೂರಿಲ್ಲ ಮಾತಂ ಬಠದಂಗ್ಲಿಯಾ मोय थांगोन बेबा काखियो ना फै थाले लाला खालाय बुनाय ने खिबां गोजा गोजान मोख्रा ने मोख्रान दिखा बेमार ngayo eta agare ba agare eta agare ba agare eta
agreba eta agreba Puria kembali pula. Ini kubaran dibuatnya kan daya be ngalah kubar lagi thalai itu bikunga. Ita agreba Ada Wih, dampri siangnya. Dambrane. Agreba. Birat dongfangसिम दावखोलांथारोनो दंफांनिबा गोजौसिम थाङो माबायदि खादै मालाय नै इसोरा नायगासिनो साथामजों Finally मैदेरखौबो होसो नायफैबाय मासेखौ थुखैगासिनो दं मानैया बाहेरायाव ओमफ्राय बै न' सिङाव मासेमोन ओंखारबोबाय हनै आदार होबाय माब्रै दङ गासैजों बै थुखैनायाबो गिदिरथार माथो हनै बेसे गिदिरसिनबा एलाय हनै हाथाय ओंखारलायनायबा बैबो हनै आयौ गिदिरथार मानसिखौ फिसाल' नुयोथ' आरो ने Kalian yang cium lagi nak? Dongfang baयदि जोंनिसिना बाजिबोखौनो Ikut yang mana? आयौ नै जि मानबायलायदों हनै मानै आयौ सालायसोनांगौ दं बेफा फिसा बुस्थुआनो Ui dek. हायाव मासे ओइले Mày thuần. गोजौ मासे माथाम दङ नै थिग जिबौ साइज खाना माथाम माथो मासेयालाय बैलाय मासे बैलाय मासे हनै मानैल' आं मानैल' गांसो जागासिनो दलद थादों ओइ फिसाना मा बैलाय हनै बेंलाय गिदिरा बैयाव दं नै आड़ा चिन्न पिल्ला आड़ा पंकवान ఉంది मा गिनाय ngaयो होसोगोनसो लोगोफोर नायै थाबायै मेंग्लिजोब्बाय ओमफ्राय दसे जिरायबाय ओमफ्राय नायले जों माखासेखौ लायाखिसै भिडिअ बेसेबां भिडिअ लाबावनाय भिडिअआनो जाम जालायबाय ओमफ्राय दसे जिरायनानै थांनायसै जों
गावा दा गाव रुमाव गावस्रालायनोसै जोंहा नान्दिनिखौ पेरि नंदना नान्दानाखौ लोगो मोनदों नै हाय बोलो माय नेम इज बोलो my name is नंदना यस माय नेम इज पामी मैं मेरा आंटी बोलो हेलो बोलो लोगोफोर बोलो लोगोफोर देखो इधर लोगोफोर हेलो लोगोफोर बोलो लोगोफोर माब्रै दं बोलो दे बोलो वन किस बोलो किस वन वन बोलो आई लव यू बोलो I love you गाइस बोलो guys बोलो आई लव यू I love you पंडिना नंदिना पेरी नंदना नंदिना ये दादी बोलो दादी बोलो नंदिना इंग्लिश मालूम है सुपर गर्ल नंदना बाय नंदना बाय